हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि सेराव मोनसे फैला आरो मेन्डेलानि स्टेज कमेडि भिडिअ लानानै फैदों। बे बोसोरनि बैसागो फालिथायजों लोब्बा लाखिनानै खुंफुंजानाय भारतनि राजथावनि गोदान दिल्लीनि दिल्ली घाटआव आबसु आरो दिल्ली बर' गौथुम जथायै बर' हारिमुनि फोरबो फालिनाय जायो। बिनिनो देंखो मोनाबिलियाव फैला मेन्डेलानि स्टेज कमेडि फाव खालामनाय नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों लोगोफोर। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। हेलो आफादगिरि जुबेन बर' सासे जानानै आर'नाइखौ नाजावबाय। दा गिबियावनो निमाहा बिग्रोनो नागिरदों। बेवहाय साउन्ड माबानि थाखाय जों बिराद बेले बेजे जादों आरोखि। दा मिउजिकबो दंमोन, मिउजिकआ बेयाव प्ले जायाखै। गोनो गोथोनि गेजेरजों माबा खालामबाय। उननि समाव बे स्क्रिप्टखौ फुवारसिननानै दिन्थिनो नाजागोन। बे स्क्रिप्टखौ लिरदोंमोन जोंहा जेसास केरकाटारि बिथाङा। गोजोननाय थाबाय। दा एसे आख' फाख' जागोन आरोखि। जोंहा सारा बुंदों पुष्पा राजनि एप्रिल फुलनि खोथा बुंदों। एप्रिल फुलाथ' मेन्डेलाखौ आं खनसे सोबाबानो जोबखागोन। खेबसे सोबानानै थांसै आरोखि। बेनि उनाव मेन्डेलाया मा डायलग होयो होथोंसै। दा नोंथाङा थांदो। मेन्डेला नोंसानि न'आव थांना फैदोंमोनलाय। रावबो गैयामोनलाय। बेनि उनाव बाजैया हारसिं दंमोन आरोखि। आच्छा, माबाफोर खालामनाय ना? खालामनायाथ' माने नों गैयामोन नालाय। इसे माबानानै फरेन बर' सारखौ लाजिला। खुदुमनायाथ' खुदुमाखै। सोरबा गारबायलै। आंथ' नोंखौ थगायदोंसो ना। एप्रिल फुलसो खालामदों आङो। एप्रिल फुल? आंबोथ' नोंखौ एप्रिल फुलसो सोबाय। सोबायाखैथ'। सोबायाखै? एप्रिल फुलसो। एप्रिल फुलसो दा। सोबायाखै आङो। सोबायाखै। एप्रिल फुल।